मिहिनीश्वर बसुमतारीनि लिरनाय हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि बर' अडिअ CD केसेटखौ थांनाय सानखालि बेखेवबाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि सानजारि नोगोराव थानाय बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावख'आव थांनाय सानखालि BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीनि गावनि हान्थिनाय जिउ लामानि थांखि सानस्रि आरो नोजोरखौ बिथा खालामनानै जुजिबोनायाव लोगो मोनबोनाय गोबां जेंना जेथो खैदां खैफोद सारजारला सौसिनानै हाबा मावबोनायनि गेजेरजों गोबां जाथायफोरखौ लानानै सुजुनाय मेथाइनि देंखोफोरजों आबुं महर मोननाय जारिमिन अडिअ प्रडाक्शनजों दिहुनजानाय हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि अडिअ CD केसेटखौ 16 आगष्टखालि सिमेन्टसापरियाव थानाय बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मावख'आव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव आलारि बाथि सावजेनो SB बड' गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा। बेनि उनाव मिहिनीश्वर बसुमतारी लिरनाय हान्थिबोबाय आं गोजान लामा अडिअ केसेटखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथां बिरेन्द्र कुमार ब्रह्मआ बेखेवनानै होयो। BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनि अडिअ CD केसेट बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो लखिमपुर लकसभा बियाबनि MP प्रदान बरुवा, जनाई बियाबनि MLA भुवन पेगु, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारी, BKWSC नि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय' P नार्जारी बिथांमोनहा फोरमायगोन मानोना गोबाव सम जाबायमोन मेथाइखौ सुजुनायफ्रा थांनाय 6 बोसोरनि बारबाय आरोखि मेथाइफ्रा गोबां सुजुनानै आरो खनो होनानै बेखौ जोबथा मोनसे महर होनानै दोनबाय थाखानाय बाथ्राया बेखौ ज' खालामनानै CDआव महर होथ'नाय जायाखै नाथाय गोबाव जाबाय आङो लोमजादोंमोन मोनसे समाव गोब्राब लोमजानायाव आं चेन्नाइआव थाहैनाय समावहाय बेखौ फोसावनो गोनांमोन नाथाय लोमजानायनि थाखायनो बा देहा मोजां नङिनि थाखाय बेयो फावसायनो गोनां जादों। समाव फावसायबाय बे फावसायनाया गोबांथार फावसायनायानो जाहैबाय बेसेबा गोबावनि उनावहाय दिनै खाबु लानानै बेखौ फोसावनो हानाय जाबाय। दिनै 16 आगष्ट 2022 मायथाइ मैया भारत उदांस्रि सान फालिनाय दिनैहाय खाबु लानाय जाबाय खाबु लानानै फोसावनो हानाय जाबाय। गुबैयैहाय हान्थिबोबाय आं गोजान लामा बे आंनि ब्रैथि दिहुननाय मोनसे अडिअ CD केसेट गिबियाव आं दिहुनदोंमोन लामाया जोंनि दोंसेयाल'मोन बेखौ 2019 मायथाइयाव दिहुननाय जादों। बेनि उनावहाय आगोमा अलंबार हाथरखि बेयो जाहैबाय बर' थुनलाइ मुलुगाव जायखौ आं बेफोरबायदि मासि होबोदों सानबोदों मान होबोदों मानोना ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बिमुङावहाय आगोमा अलंबार हाथरखि बिमुंजों नैथि अडिअ CD केसेटखौ फोसावनाय जादोंमोन आरो थामथि अडिअ CD केसेटआ जाहैबाय बेयो आंनि जिउ लामायाव आंनि लामा आन्दायनायाव आङो फरायनाय समावहाय लामा गोथेबायमोन बुंनांगोन बे समाव आंनो लामा दिन्थिनाय आंखौ बानजायनानै सासे सुबुं महरै बुहुमावहाय आरो बुंनांगोन माने आङो गोथाङैनो गोथैयानो जाबायमोन आंनि जिउनि दिंग्रा बिन्दो लाबोना होफैनाय आंखौ गोदान जिउ होनाय गोदान जोनोम होनाय आफा जामिनी कुमार नार्जारिनि बिमुङावहाय थामथि अडिअ केसेट आंनि आफा जामिनी कुमारखौ थांनाय 2022 मायथाइयाव दिहुननाय जादों आरो नै दिनैहाय 2022 मायथाइ 16 आगष्ट ब्रैथि अडिअ CD केसेट हान्थिबोबाय आं गोजान लामा बेखौ दिहुननो हानाय जाबाय गोजोननाय मोन्दों आरो बावहाय गुबैयैहाय दिनै फुंनि हाबाफारि हिसाबै जोंनि मानगोनां बारग' फोरोंगिरि SB बर' गोजौ फरायसालिनि ललित चन्द्र बर' सारा फुंनि गोथार हाबाफारिखौ जागायजेननायनि उनावहाय बेखेवना होदों दिनैनि अडिअ CD केसेट हान्थिबोबाय आं गोजान लामा बेखौ जोंनिनो बयनिबो मोनसे समनि फोरोंगिरि आंनिनो सासे बिफा बिथाङाबो
आरो सानजारां लकेश ब्रह्म आरो लोगोसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि धीरेन्द्र कुमार ब्रह्मनि दारैहाय दिनैनि हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ सिडि केसेटखौ बेखेवनाय जादों आरो हाबाफारियाव जोंनि लखिमपुरनि लकसभा समस्तिनि एमपि प्रधान बर' बिथां आरो जनाय बियाबनि एमएलए बिथां भुबन पेगुमोनाबो दिनैनि बे अडिअ सिडि केसेट हान्थिबोबाय आं गोजान लामा बेखौ बेखेवनायाव बाहागो लालांगोन बेनि थाखाय आङो साबायखर जासिगोन बिथांमोननिसिम आरो बे अडिअ केसेटआव गासै 28 मेथाइफोर दङ आरो खनगिरि हिसाबै बावहाय गिबियावनो फुंजा मुसाहारि लोगोसे अरुणा आर'नाइ आरो बेनि उनाव आसाब दैमारि गसाइ दैमारि लोगोसे बावहाय रुंखां केरकाटारि आरो आलारि बर' आरो लोगोसे बावहाय आरो जोङो कालिचरन बर' बिथांमोन दङ आरो लोगोसे बावहाय आरो बिबुंसार गयारि आरो सासे दंबावो जारौतानि मालेन नार्जारि बिथांमोनहा बावहाय गारां होदों आरो देंखो होनायाव आसाब दैमारि दङ नेलु ब्रह्म दङ आरो लोगोसे अमर बर' दङ आरो प्रभुनाथ ब्रह्म दङ बिथांमोनहा बावहाय देंखो होदों दा सारनि गोबां मेथाइफ्रानो जिथुनाखि हारि सिबिनाय बा समाज सिबिनायनि गोबां जायो थ' खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैबाय मिजिङाथ' माबा मोनसे मा रादाब होदों बे मेथाइखौ खोनासंनायनि उनाव खोनासंगिरिफ्रासो बेखौ मिथिना लानांगोन आंथ' सुजुबाय गारां होबाय रोजाबबाय देंखो होबाय खबाम दैखांबाय आरो दा खोनासंग्राफ्रा बेनिफ्राय मा मोनथिनानै लायो बेथ' खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैबाय आं जोंनि जिउआथ' बा जोंनि जोनोमाथ' मिजिं दङ थांखि दङ दा मोजां थांखि मिजिंखौथ' जों मोगथां महर होनो थाखायथ' नाजानाय खामानि मावनायाथ' थाखानांगोन दा बे मेथाइनिफ्राय मा मोननो खोनासंनानै बे खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैगोन ओंखायनो बावहाय थुलुंगा होगोन होआ बा थुलुंगा मोनगोन मोना बेथ' खोनासंखांनायनि उनावहाय खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैगोन बेखौ आङो ओरैनोथ' मोजांनि थाखाय मोजां मोनसे रादाब होनो नाजानाय जादों आरो बे रादाबफोरखौ मोननानै जानोबो हागौ जेनेबा जिउआव माबा मोनसे दिग खोन्थानोबो हागौ बा बे मेथाइनि जोहै सोरबाया माबा मोनसे सोलोंनानैबो लानो हागौ बा मोनथिनानैबो लानो हागौ बेयो खोनासंगिरि আজি এটা সুন্দৰ এটা পৰিৱেশত আমি 100টাতকৈ অধিক তেখেতে গীত ৰচনা কৰিছে আজি জানি ভাল লাগিলে আৰু তাৰে খুব সুন্দৰভাৱে CD কেছেট অপেনিং আজি CD অপেনিং হৈছে আৰু যিখিনি গান ৰচিত হৈছে তেখেতৰ দীৰ্ঘদিনীয়া সামাজিক কাম কাজত সংগ্ৰামী কাম কাজত জড়িত হোৱাৰ অভিজ্ঞতাবোৰ প্ৰকাশ কৰিছে মই ভাবোঁ যে এইখিনিয়ে মানুহক জাগৰণ সৃষ্টি কৰাত সচেতনতা আনাত মই ভাবোঁ যে তেখেতৰ গানে প্ৰেৰণা যোগাব আৰু অহা দিনবোৰত মই ভাবোঁ যে তেখেতৰ জীৱন যেনেকৈ এতিয়া সুন্দৰভাৱে এটা পৰিৱেশত আগবাঢ়িছে ইয়াতকৈও ভালকৈ নেতৃত্ব দিব তেখেতৰ জীৱনটো সফল হওক নাই মই খবৰ পোৱা মতে আৰু যিখিনি মই আলোচনাৰ মাধ্যমেৰে আমাৰ সকলো পক্ষৰ লগত আলোচনাৰ মাধ্যমেৰে গম পাইছোঁ সোনকালে নটিফাই হৈ ইলেকশ্যনো চাগে মই ডিচেম্বৰৰ ভিতৰতে হ'ব বুলি মই খবৰ পাইছোঁ এই বছৰৰ ভিতৰতে হ'ব বুলি খবৰ পাইছোঁ ডাঙৰীয়াই এই অঞ্চলৰ সামাজিক ৰাজনৈতিক এই বিষয়বিলাকক লৈ বহুদিনীয়া তেখেতে সংগ্ৰামৰ মাজেদি এই অঞ্চলক নেতৃত্ব দি আছে আজি তেনেকুৱা এজন ব্যক্তিয়ে কিছু তেখেতক বাস্তৱ উপলব্ধিয়ে তেখেতৰ মনৰ কথা প্ৰকাশ কৰা কিছু গানৰ আকাৰে লিখি কেছেট ৰাইজক উপহাৰ দিছে আৰু সেই অনুষ্ঠানটোত আমাকো নিমন্ত্ৰণ কৰিলে গতিকে তাৰ কাৰণে মই অনুষ্ঠানটোলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মিনেশ্বৰ বসুমতাৰীক এই প্ৰচেষ্টাৰ কাৰণে বহুত বহুত শুভেচ্ছা যাচিছোঁ আৰু আগন্তুক দিনতো আমি আশা ৰাখিছোঁ যে বাস্তৱ অভিজ্ঞতাৰে এই অঞ্চলৰ বহু দিশ তেখেতে দাঙি ধৰিব পাৰিব আৰু উঠি অহা প্ৰজন্ম আৰু বিভিন্নজনে ইয়াৰ পৰা অনুপ্ৰেৰণা পাব